हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों आगोमा रुवाति। बे आगोमा रुवाति मुंनि आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै बर', उत्तम निरिबिलि, कनकसा दशरथ आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। बे बर' सावथुननि आरो स्ट'रिखौ लिरदों कनकसा बर', एडिटरखौ खालामदों सोमदोन बर', मेकआपखौ खालामदों दैमु, लोगोसे रजे। बे आगोमा रुवाति मुंनि आबुं बर' सावथुनखौ दायो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 5 सिम अलरेडि सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामनानैबो होखादोंमोन। दायो बे बर' सावथुनखौ दायो डिलीट खालामनानै होफिनजोब्बाय। दायो बे बर' सावथुनखौ गुबुन चेनेलनि गेजेरजोंसो आपल'ड खालामनानै होफिनबाय दे। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसो जाफिनदोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैदो। बे बर' सावथुनखौ दायो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 4 सिम अलरेडि रिलिज खालामनानै होफिनबाय। दायो सोर नोंथांमोना नायाखै बयबो नायहैदो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय। आरो सोर नोंथांमोना नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। आरो बेनि पार्ट 5 खौ नायनो थाखाय नोंथांमोना एक्साइटेड नामा? नोंथांमोना जुदि बेनि एपिसड 5 खौबो नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोसे आंनि दासिमबो भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्ला जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबोनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनथिबाय थायो।